बाक्सा जिल्लानि एडिशनेल डिसिआ गंसे बाइक आरो गंसे काराव सौग्रावहैदों। बाक्सा जिल्लानि एडिशनेल डिसिआ जौ लोंना गारि सालायनानै जाब्रबथायाव गोग्लैदों। जाब्रबथायखौ लानानै बाक्सायाव दुंहाव थासारि। नंगौ, बाक्सा जिल्लानि एडिशनेल डिसि जितु कुमार बर्मना जौ लोंना गोबां गोख्रैथिजों गारि सालायनानै लाखिनानै दोननाय गंसे बाइक आरो गंसे कारखौ रं साइडजों फैनानै सौग्रावहैदों। 10थि बड' फिल्म एवार्ड सेरेमनिनि थाखाय मुसलपुर जिल्ला बिसानि महरगिरिफोरा मोसानाय रिहार्सेल होबाय थानाय समाव लाखिनानै दोननाय गंसे बाइक आरो गंसे कारखौ रं साइडजों फैनानै बाक्सा जिल्लानि एडिशनेल डिसि जितु कुमार बर्मना सौग्रावहैदों। मिथिनाय बायदिब्ला एडिशनेल डिसि जितु कुमार बर्मना जौ लोंनानै गारि सालायदोंमोन। गोबां समफोरावनो सरासनस्रा सुबुंफोरखौ जौ लोंनानै गारि सालायनायखौ चेकिं खालामो आरो आयेन बायदियै साजा होयो। नाथाय बे बाराव सासे एडिशनेल डिसिआ आयेन बेरेखायै जौ लोंनानै जाब्रबथायाव गोग्लैदों। नाथाय साननांगौ बाथ्राया बेसो जे सासे एडिशनेल डिसि जितु कुमार बर्मननि आयेन बेरेखा जौ लोंनानै गारि सालायनायखौ आयेन बायदियै साजा होगोन ना होआ? बाक्सा जिल्लानि एडिशनेल डिसिआ गंसे बाइक आरो गंसे काराव सौग्रावहैदों। बाक्सा जिल्लानि एडिशनेल डिसिआ जौ लोंना गारि सालायनानै जाब्रबथायाव गोग्लैदों। जाब्रबथायखौ लानानै बाक्सायाव दुंहाव थासारि। नंगौ, बाक्सा जिल्लानि एडिशनेल डिसि जितु कुमार बर्मना जौ लोंना गोबां गोख्रैथिजों गारि सालायनानै लाखिनानै दोननाय गंसे बाइक आरो गंसे कारखौ रं साइडजों फैनानै सौग्रावहैदों। 10थि बड' फिल्म एवार्ड सेरेमनिनि थाखाय मुसलपुर जिल्ला बिसानि महरगिरिफोरा मोसानाय रिहार्सेल होबाय थानाय समाव लाखिनानै दोननाय गंसे बाइक आरो गंसे कारखौ रं साइडजों फैनानै बाक्सा जिल्लानि एडिशनेल डिसि जितु कुमार बर्मना सौग्रावहैदों। मिथिनाय बायदिब्ला एडिशनेल डिसि जितु कुमार बर्मना जौ लोंनानै गारि सालायदोंमोन। गोबां समफोरावनो सरासनस्रा सुबुंफोरखौ जौ लोंनानै गारि सालायनायखौ चेकिं खालामो आरो आयेन बायदियै साजा होयो। नाथाय बे बाराव सासे एडिशनेल डिसिआ आयेन बेरेखायै जौ लोंनानै जाब्रबथायाव गोग्लैदों। नाथाय साननांगौ बाथ्राया बेसो जे सासे एडिशनेल डिसि जितु कुमार बर्मननि आयेन बेरेखा जौ लोंनानै गारि सालायनायखौ आयेन बायदियै साजा होगोन ना होआ? बाक्सा जिल्लानि एडिशनेल डिसिआ गंसे बाइक आरो गंसे काराव सौग्रावहैदों। बाक्सा जिल्लानि एडिशनेल डिसिआ जौ लोंना गारि सालायनानै जाब्रबथायाव गोग्लैदों। जाब्रबथायखौ लानानै बाक्सायाव दुंहाव थासारि। नंगौ, बाक्सा जिल्लानि एडिशनेल डिसि जितु कुमार बर्मना जौ लोंना गोबां गोख्रैथिजों गारि सालायनानै लाखिनानै दोननाय गंसे बाइक आरो गंसे कारखौ रं साइडजों फैनानै सौग्रावहैदों। 10थि बड' फिल्म एवार्ड सेरेमनिनि थाखाय मुसलपुर जिल्ला बिसानि महरगिरिफोरा मोसानाय रिहार्सेल होबाय थानाय समाव लाखिनानै दोननाय गंसे बाइक आरो गंसे कारखौ रं साइडजों फैनानै बाक्सा जिल्लानि एडिशनेल डिसि जितु कुमार बर्मना सौग्रावहैदों।
मिथिनाय बायदिब्ला एडिशनेल डिसि जितु कुमार बर्मना जौ लोंनानै गारि सालायदोंमोन। गोबां समफोरावनो सरासनस्रा सुबुंफोरखौ जौ लोंनानै गारि सालायनायखौ चेकिं खालामो आरो आयेन बायदियै साजा होयो। नाथाय बे बाराव सासे एडिशनेल डिसिआ आयेन बेरेखायै जौ लोंनानै जाब्रबथायाव गोग्लैदों। नाथाय साननांगौ बाथ्राया बेसो जे सासे एडिशनेल डिसि जितु कुमार बर्मननि आयेन बेरेखा जौ लोंनानै गारि सालायनायखौ आयेन बायदियै साजा होगोन ना होआ।